हालां बाजाराव सानबानि हाबाफारिजों गाजा गोमजायै 53थि दल जात्रा मेला खुंफुंनो थाखाय लाहार फाहार। कक्राझार जिल्लानि सिङाव थानाय हालां बाजार गेवलां गेलेग्रा फोथाराव बोहैथि दाननि 3 मार्च एबा दिनैनिफ्राय जागायनानै 7 मार्च अक्ट'सिम सानबानि हाबाफारिजों गाजा गोमजायै 53थि दल जात्रा मेला खुंफुंनाय जागोन होननानै फोरमायदों खौरांनि गेजेरजों खुंफुं आफादा। बे दल जात्रा मेला खुंफुंनाय जागोन जायगानि गाहाय हाबलांग्रा गेटखौ बेखेवनानै होयो बनरगाव बियाबनि एमसिएलए जुबिराज बसुमतारी बिथाङा। लोगोसे बे हाबाफारिजोंनो लोब्बा लानानै खुंफुं आफादा खौरांनि गेजेरजों फोरमायना होयोदि जाहाथे बयबो बे दल जात्रा मेलायाव फैनानै बाहागो लाफैयो बेखौनो खावलायो खुंफुं आफादनि गाहाय नेहाथारि साबायखर मोसाहारि बिथाङा। मा फोरमायगोन जिहेतु नोंथांमोनहा नैबे हालां बाजार ओनसोलनि जानानै नोंथांमोनहा दल जात्रा देवोल खुंफुंनो आखायाव लादों बे बिथिङाव मा फोरमायगोन? गिबियाव बड'लेण्ड बुब्लि लोगोसे बड'लेण्ड रायजिं नायगिरि बिथांमोननिसिम 53थि दल जात्रा मेलानि खुंफुं आफादनि जानानै बयनिसिमबो फुंनि गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय। जोंनि नैबे 53 फैनानै दिनै 53थि दल जात्रा मेला खुंफुंनाय बेखौ जोङो देग्लाय सानबानि हाबाफारिजों 3 मार्चनिफ्राय जागायनानै 7 मार्चसिम जोङो मेलाखौ जों खुंफुंनो थाखाय आखायाव लादों। दा बेवहाय जोङो जोंनि बे मेलाजों जोङो माखासे खुंनायजों लोगोसे जोङो माखासे नेम निथि खानानै होदों। जिहेथु जों 18 बोसोरनि गाहायाव हिन्जावसायानो जा हौवासायानो जा जों बिथांमोनखौ मेला सालायनायनि जों सुबिदाखौ होनाय जायाखै। लोगोसे बेवहाय जोङो फैसा खेला बेखौ जों टटेलि बन्द' खालामनाय जादों। बेवहाय खेला होनोबा खेलाया दङ न' डाउट माने दावदै खेला दाउ खेला बिदिनो साबुन थाव बेफोरनि खेला दङ। खिन्थु जोङो फैसानि बदलै फैसा हरनाय जों बेखिनिखौ खालामनाय जायाखै। बेनिफ्राय जोङो ट्राइ खालामबावदों नाजाबावदों जे जोंनि खुंफुं आफादा मोजांथारै नैबे 53थि दल जात्राखौ बारहोहरनांगौनि थाखाय जोङो बे मेलानि सिङाव जौ फाननाय बेखौबो जोङो टटेलि जों बन्द' खालामनाय जादों। दा बेनिफ्राय जोङो बिदिनो बेलासि सानजौफुनि 2 बाजि बा 3 बाजिनिफ्राय जागायनानै मेलाखौ जों 11-12 बाजिसिमहालागैल' जों खालामनाय जादों। दा बेखिनिखौ जोङो नोजोर बोनानै जोङो मोजांथारै बारहोहरनो थाखाय जोंनि खुंफुं आफादा थाग थियारि खालामनाय जादों। लोगोसे जोंनियाव बाहाय जोङो माखासे मिना बाजार लाबोनाय जादों, गथ'फोर गेलेग्रा लाबोनाय जादों। बेवहाय ड्रागन ट्रेनजों लोगोसे ब्रेक डेन्स बेखौ जोङो खालामनाय जादों। बिनिफ्राय जोङो बेवहाय मोनसे अपेन स्टेजबो मोनसे बानायनाय जादों। बेवहाय जोंनि ओनसोलाव गोबां मोसानो गोरों उन्दैसाफोर दङ। बिथांमोनहा गाव गावनि टेलेन्टखौ बे रायजो राजाफोरनि थाखाय खाथियाव दिन्थिफुंनो हानाय बायदि जोङो मोनसे अपेन स्टेज बानायनानै होनाय जादों। दा बयखौबो खुंफुं आफादनि गाहाय नेहाथारि जानानै आं रायजो राजाफोरनिसिम मोनसे खावलायनाय जाहाथे बयबो अननानै बाहागो लाफैयो आरो जेरोखोम मोजाङै मोजां न'निफ्राय मेलायाव बाहागो लाफैदों बाहागो लाफैनानै थांफिननायाव जे बे रोखोमैनो मोजां जेन' न' फारसे सफैफिनो बेखौ आं दिनैनि बे आफा आनान गसाइनाव आर'ज गाबनानै बेखौनो बुंनाय जाबाय। गोजोन्थों।